इदि होननानै गावसोरनो जबरदस्ति गानलांनो होदों। बेयावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दा बे समाव आङो नोंथांमोननो मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैनायखौ नोंथांमोना निश्चय आङो सिगाङाव भिडिअ एन्ट्रि होनायावनो नुनानै निश्चय बुजिखादों। दा बे भिडिअआ जाहैबाय माने क'क्राझार ओनसोलाव अर्थात बिटिआर एरियायाव UPPLनि मानसिफ्रा मा होनना बुङो पाब्लिकफोरनि गामियाव हाबनानै बा गामियारियाव थांनानै मा होनना बुङो बेखौ जर जबस्ति गावसिनि UPPLनि बै फास्रा अर्थात गोदोनायाव लाग्रा बेनारनि सिम्बलनि माबाया मा होनना बुङो बेखौ जिया बेखौ गानहैदों आरोखि। दा बे समाव बिथांनि न'खराव गार्जेनबो गैयामोन बा गथ' गथायजों रायलायगोन मागोन होननानै बिथाङा खावलायदोंमोन बिथांमोनखौ। बे रायलायनायनि गेजेरजों आङो जयनिं जानांगौआ जागोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन आरोखि। बे समावनो बिसोर माने जर जबस्तियै बिसोरो बे बुस्थुखौ गानहोबोबाय एबा UPPLनि सिनायथिखौ होबाय। बेजों लोगोसे बुंबोदों जाहैदों माने अरुनदय आसनिखौ एबारनिफ्राय माने मास मोनसे 1.5 माससोनि उनावनो मोनसिगोन होननानै। दा बे भिडिअखौ नोंथांमोना जाहाथे जोबजासिम नायलाङोबा बुजि मोनगोन निश्चयनो आरो नुनो मोनगोन, नुनो थांगासिनो दङ। दा बिनि सिगां आङो सिगाङाव बिथाङा माने BPF हान्जानि खामोन। बे बिथाङा थांनाय बाराव UPPL हान्जाखौ मोजां नुहुरनानै UPPL हान्जायाव थांदोंमोन। दा बे बिथाङा फिन खेब BPF हान्जायाव फैफिननानै जयनिं जाफैफिनबाय आरो BPFनिनो जानानै बिथाङा गोख्रोङै खामानि दामानिफोरखौ मावलांफिनसिगोन होननानै बिथाङा खोथा होदों रायजो राजानि सिगाङाव एबा ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना बेखौबो नायनानै लानो हासिगोन। दा बिदिब्ला नोंथांमोननो आङो बै जाय बिथाङा BPF हान्जायाव जयनिं जाफैफिनबाय बे बिथांनि भिडिअखौ आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन। मार्चखालि UPPLआव जयनिं जाहैदोंमोन। आंनि बिराद दुखु साननाया आङो गोदोनिफ्रायनो BPFमोन, आं दा BPFआवनो थाफिननाय जाहैबाय आरो। आं सानस्लाबनो हायियाव थांफ्लांदों, गाज्रि मोननो नाङा। आं माखासे गोदोनिफ्रायनो मावै आं BPFआवनो आं दाबो BPFआवनो दं। आं BPFआवनो सापर्ट होनो नाङा बेनोसै। आंखौनो आं UPPLआव दाख्लै सानस्लाबनो हायियाव थांफ्लांदोंमोन। अब्ला नोंथांमोना बे समाव पिंकुराज ब्रह्म बिथाङा UPPL हान्जाखौ मानो थाखाय नागारना फैफिनखो एबा मानि खारनाव BPF हान्जाखौ मोजां नुहुरनानै BPF हान्जायावनो जबदान जाफैफिनखो आरो जयनिं जाफैफिनखो बिनि सोमोन्दै नोंथांमोना बुजिनानै मोनबाय एबा मिथि मोनबाय नङा होमबा। दा जाय हक बेफोरबायदिखौ जों मा बुंबावगोन आरो बेफोरो मोनसे पलिटिकेलनि गेजेराव बाथ्रायलाय एबा दोरोदलाय माबाफ्रा ओरैबा ओरै जानायफ्रा बेफोर सोलिबाय थाखायो। बेफोरनो जाहैबाय पलिटिकेलनि मोनसे लामाखा आरोना। थारमाने जेथिंखि थाङा माने बे पलिटिकेल, जेथिंखि थाङा ओरै थांबा ओरैबो पलिटिकेल, ओरै थांबा ओरैबो पलिटिकेल। बेखायनो आं सानो जे बांद्राय बेफोरबायदि पलिटिकेलाव दङ होननानै पलिटिकेलखौ गुलाय गुजाय खालामबाय थायाजासेनो जेराव दङ बेयावनो थि एबा दाथि थानानै पलिटिकेलखौ खालामोब्ला मोजां जागौमोन नामा आं बेखौसो नुहुरदों। जायखि जाया मानो जोङो साफ्रोमबो जिथु मोनसे पलिटिकेलावनो ज' जानानै जिथु खामानि मावलांनो सानोब्ला जोंनि पलिटिकेला जोबोद गोख्रों जागोन। आथिखालनि जुगाव मानो होनोबा जाम्बा जाम्बि गैलिया, जोंनि बर'फ्रा रायजो राजाफ्रा आइ आफा बिदा फंबायमोना रावबो एथ'ग्राम मानि रावखौबो थगायनो हानाय गोहो गैलिया। खिन्थु गासिबो खौसे जायोब्लानो जोङो बै मोननै पलिटिकेल हान्जाखौ जोङो खौसे खालामनानै स्ट्रं लामाजों लाबोनो हायो। दा अब्ला लोगोफोर आं बांद्राय गोलावखौ बुंनो साननाया नोंथांमोना जों दा खोनानो मोन्दों UPPLनि मानसिफ्रा फैनानै नोंखौ माबा मोनसे बुरखायफैदों, बिनि सायाव नों मा बुङो? आं होनखादोंमोन आंनि बोरायबो गैया फिसाजोफोरबो गैया, आं जाथ'वा, आं गाना, आं न'आव रायलायग्रोनि सोंग्रोनि इदि होननानै गावसोरनो जबरदस्ति गानलांनो होदों। जाया होनलांदों। ओमफ्राय गावसोर होनलांदों अरुनदयनि फैसा मोनगोन एसे मास मोनसेनि उनावनो मासे मास फैसा हाबनायसै होननानै बुंलांदों। ओमफ्राय आदैया बिनि सायाव मा बुङो? बियो आंखौ लिंहरनायखाय उफाय गैया, आं माबा जादों नामा होननानै आं हाखु दाखु फैबाय। ओमफ्राय बिदिसो घटना खोनाफैबाय आङो। बेथ' आरो थाङा माया होनना बुंफिनबायलै आंखौ लिंहरनानै बेखिनि। दा नोंथांमोना निस्सय आदै मादैमोनहा मा बाथ्रा बुंदों खोनानो मोनबाय एबा नुनो मोनबाय, बुजि मोनबाय नङा होमबा। दा आं बेखौनो सानहरो बेफोरबायदि रावबो गोसो गैयै सुबुंफोरखौ जर जबस्ति माने बेफोरबायदि खालामनो नाङामोन आंनि नुनायाव। आरो दा जर जबस्ति बिथांमोना बे खामानिखौ मावनानै गालांबाय। खिन्थु मावनानै गालांनायनि उनाव बिथांमोननो जिबायदि सरकार फालनिफ्राय अनसुंथाइ मोननांगौ एबा जि आसनिफोर मोननांगौ बे आसनिखौ बिथांमोना थारैनो होनो हामारगोन ना हामारा बेखौसो जोंहा साननांगौ जानानै फैदों। दा बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो निस्सय बुजि मोनो। गोबां जोंखौ पलिटिकेलनि दैदेनगिरि लिडारफ्रा बा मेम्बारफ्रा बेफोरबायदिनो जर जबस्ति गामियारियाव थाङै थाङै जोंनो भट हो, जोंनो मा हो होननानै थाखा फैसा होखोमानानै लोगोसे बेफोरबायदिनो बायदिसिना खोथा बुंबोनायनि गेजेरजों गोदै गोदै राव बुंनानै पाब्लिकनि सायाव बिथांमोना गोबां थगायबोगासिनो दङ। अब्ला जों बबे मोनसे पलिटिकेल हान्जाखौ फोथायगोन? बिथांमोना ओरैबो बुङो जों मावगोन, बिसोरबो बुङो जों मावगोन। दा मोननैनि गेजेराव सोर सासेया सैथो जों बेखौ दा रावबो मिथिथ'वा। सम एबा टाइमासो जोंनो खोन्थालांगोन लासै लासैनो। बेखायनो जोङो रायजो राजाफोर नेनानै था, बबेनि दैया बबेथिं बोहैलाङो जोङो निस्सय मिथि मोनगोन। नाथाय बे बाराव देरहाखांनायनि उनाव जाय मानसिया लंकायाव थांनानै राबन जाहैगोन जोङो बेखौ निस्सय फैबाय थानाय
नैबे इलेक्सनखौथ' बादानो दोनखादों बै फैगौ बाराव जोङो रोखायै आसि थुनानै दिन्थिनायजों लोगोसे गासिबो बर' हारिया खौसे जागोन आरो खौसे जानायजों बिथांमोनखौ जोङो गाख्लायनानै दोनफिनगोन होननानै आं आसा खालामहरदों। दा बिनि सिगां आङो बेखौबो आसा खालामो जे जाय बिथांमोना हारिनि थाखाय नांबोदों आरो बर' समाजाव जिबायदि जेंनाफोर दङ बै जेंनाफोरखौ बिथांमोना देरहालांनायनि उनाव फोजोबनानै होनो हागोन ना हाया नैबेखौसो जोङो नेनानै थानांगौ। समजों लोगोसे डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा फैबाय थानाय जिथुनाखि हियारिं दङ बै हियारिंजों गबोना गबोआ बिथांनि केसफ्रा उइद्र जानानै फैगोन ना फैया जों बेखौसो नेनानै थानांगौ। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' गामि ओनसोलफ्राव मोनफ्रोमबो एरियायाव जोंनि मोनफ्रोमबो बर' ओनसोलाव थारैनो बर'फोरनि जेंनाफ्रा जोबनानै थाङा जेरैबायदि लामा दालां दुलां कारेन्ट हा हुनि जेंनाफ्रा समाधान जानानै थांगोन जों बेखौ नेनानै थादों लोगोफोर। आङो बांद्राय गोबावखौ बुंनो सानलिया। जय हिन्द।